खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ तामुलपुरनि सेसाफानि दक्षिण बरबेरायाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय हरनि 7:00 फाग्ला दैमायाव थाफैनाय मैदेर फालोआ फैनानै सुथि सरनियानि थाग्रा न'खौ सिफायनायजों लोगोसे साखाथिनि बिनिता सरनियानि थाग्रा न'खौबो बोफाय बुसि सिफायना गालांदों। सुथि सरनियानि थाग्रा न'खौ मैदेरा सिफायनाय समाव सुथि सरनियाया गाव उन्दुग्रा बैसां सिङाव हाबसोनानै दंमोन। गावनि जिउखौ रैखा खालामनो थांनायाव सुथि सरनियानि मेगन आरो मोदोमाव गोब्राब जोखोम जादों होनना फोरमायदों सुथि सरनियाया। बेराफारसे बिनिता सरनियानि न'खौ सिफायलांनायाव बिनिता सरनियानि न'खरनि सुबुंनि जेबो जोखोम जायासै। न' सिफाय जानायनि दुखु दिखारजों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननियाव मदद हास्थायदों खैफोदजों भुगिनांनाय बिनिता सरनिया आरो सुथि सरनियाया। बेजों लोगोसेनो गोबां सुबुंफोरनि आबाद फोथारावबो माइफोरखौ जालांदों आरो गाग्लिलांदों होनना मिथिहोबावदों। तामुलपुरनि सेसाफानि ओनसोलाव बेफोरबादि गले गले मैदेरनि उदखाराव सुबुंफोरनि थाग्रा न' आरो आबाद फोथारनि बायदि आबाद फसल खहा जानायखौ होबथानो आसाम सरकार आरो बिटिसि सरकार हाग्रा बिफाना माब्लादि बिफाव लागोन समासो फोरमायसिगोन। नैथि खौराङाव दङ सावगारियाव नुनाय हावरागार बरबिलनि बिना दास मुंनि आइजोआ गोमानानै दं। कार्बि आंलं जिल्ला सिंनि हावरागाद ओनसोलनि साहा बरबिल 2 नं रेंरेंजारनि गामिनि 22 बोसोर बैसोनि बिना दास मुंनि आइजोआ थांनाय सानब्रैनिफ्रायनो गोमानानै दङ। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 22 अक्ट'बर मंगलबार खालि बिना दासआ हजाय लंकानि खाखियाव थानाय गावनि जोनोमगिरि बिमानि न'आव थांनो होननानै साहा बरबिलनिफ्राय थांदोंमोनब्लाबो बे समावनो लामा ससेनिफ्राय गोमायो। बिना दासनि गोमानाय जाथायखौ मिथिनानै न'खरनि सुबुङा साहा बरबिल आउटपस्टआव गोमानाय जाथायनि सोमोन्दै मोनसे गसर थिसनदोंमोनब्लाबो दासिम जेबो गुमुर मोनाखै। गुबुन फारसेथिं सावगारियाव नुनाय गोमाना थानाय बिना दासखौ सोरबा बबेयावबा नुसनबायोब्ला खाथिनि पुलिस थाना एबा 8761820872 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो न'खरनि सुबुंफोरा खावलायहरदों। थामथि खौराङाव दङ खुंगा 18थि रुंसारि कनकेश्वर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनाया थुंगेबाय। थांनाय 18 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 24 अक्ट'बरसिम 13 साननि हाबाफारिजों खुंनाय 18थि कनकेश्वर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनायखौ खुंफुंनाय जादोंमोन। बे गेलेनायाव मोन 12 जोलुर गेलेगिरि हानजाया बाहागो लादोंमोन। बेनिनो जोबथा गेलेनाय बादायलायनायाव इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ ओनसोलनिनो सोरां स्पर्टस क्लाबखौ 2-0 गलाव फेजेननानै देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि रामफलबिल दख'रा गेलेमु आफाद आरो रामफलबिल दख'रा एबसुआ एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो मोनसे समनि बिएसिनि गाहाय खुंगिरि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि गोसोखांथियाव बोसोरफ्रोमबो जोलुर बादायलायनाय खुंबोबाय थादों। बेबादिनो देग्लायबो 13 साननि हाबाफारिजों 18थि रुंसारि कनकेश्वर नार्जारि गोसोखां जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदोंमोन। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया, जर'खा आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारि आरो गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरनि दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। ब्रैथि खौराङाव दङ उफ्रा बिसायख'थियाव जोंजों जुजिनो हानाय रावबो दोलो गैया बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा बुंबावदोंदि जों 80,000निख्रुइ बांसिन भट लाना देरहागोन। जों 17 बोसोर सरकार सालायनायाव गोजोनै खामानि मावबोनायखौ गासै रायजो राजाफोरानो नुदों। बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों। बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बिपिएफनि बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुङो। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिथाङा गोख्रों रावजों बुंथिबावदोंदि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव जोंनि दोलोजों जुजिनो हानाय रावबो दोलोआनो गैया आरो जों 17 बोसोर सरकार सालायनायाव रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावबोदों बेखौ रायजो राजाफोरानो नुबोखादों होनना गोख्रों रावजों बुंदों बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो बिथाङा बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मखौ बिपिएफ दोलोआव फैफिननो थाखायबो खावलायबावदों। बाथि खौराङाव दङ फिन आरोबाव जम्मु काश्मीराव उदखारिफोरनि गिख्रंथाव गाग्लोबनाय। जम्मु काश्मीराव उदखारिफोरा फिन रौनिया हान्जानि गारिखौ गाग्लोबदों। उदखारिफोरनि गाग्लोबनायाव 2 रौनिया जवानजों लोगोसे 2 नोगोरारिफोरनि जिउ खहा। थांनाय बृहस्पतिबार खालि काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि लाइन अफ कन्ट्रलनिफ्राय 5 किल'मिटार गोजानाव थानाय बुटापात्रीनि साखाथियाव उदखारिफोरा हरखाब रौनिया हान्जानि गारिखौ गाग्लोबदों।
आरो बे उदखारिफोरनि गाग्लोबनायाव सानै रौनिया जवानजों लोगोसे सानै नोगोरारिफोरनि जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि जम्मु काश्मीराव उदखारिफोरा भारतारि रौनियाफोरनि सायाव गोख्रों नोजोर होदों, बेनिखायनो उदखारिफ्रा जम्मु काश्मीराव मोनसेनि उनाव मोनसे रौनिया हान्जाखौ गाग्लोबनायखौ मिथिनो हानाय जादों।